आंथ' ताबुक Tipra Motha ni खरगसा बुबाग्रानि सिफाय हिसाबै सामुंख्लाय दङ। चिनी Tipra Mothani प्रेसिडेन्ट बरं गोनां सार बिजय कुमार रांखल आनो साखा जे ओ मासो ताम प्रग्राम दं जों खालायनाय जात ओ हानि बुसारक खालायनाय जात आमरो किसा सावरिदि हिनै आनो सामानि बागै आं तिनि Tipra Mothani इंगै Tipra हास्तिनि जत Tipra सालुकुरकनो अमनो कयनानि थाङै दङ जे चिनी बिसकांगो ताम प्रग्राम दं तिनि 2 तारिख अगस्त 2022 फाइनाय 9 तारिख अगस्त 2022 दङ चिनी वर्ल्ड इंडिजिनियस डे चिनी असंसारनि इंडिजिनियस लुकुरक एकेबा हानि बुसारक नि साल ओ सालो जों ओ हानि बुसा Tiprasa o Tipra जों इंडिजिनियस एके ओ हानि बुसा जों हानि बागै ओ वर्ल्ड इंडिजिनियस डे ओ जों बेबाग लुकुरकनो आ सालनो जों मुइतु खलायै जों चिनी कालचार चिनी गानमुं जोमुं चिनी ककथाय जतनो तुइनो जों आदिनो जों ओ वर्ल्ड इंडिजिनियस दिनो जों पालायनानै नांगौ दै पालायनाय जों Tipra Mothani गैबो चिनी प्रत्येकता ब्लक कमिटी इवेन विलेज कमिटी तै नि डिस्ट्रिक्ट लेवल वो जों वर्ल्ड इंडिजिनियस डे ओ चिनी Tipra Mothani लुकुरकनो कोयनाय जतनो ओ सालनो हहम ददमखाय पालायनायनि बागै आबो चिनी प्रेसिडेन्ट सार बिजय कुमार रांखल आनो दागिमानि बागै आकगना आं तिनि जत चिनी Tipra Mothani लुकुरकनो सावै दं आबनि यागुलो फायदि नेक्स्ट ओ मासता गोबां प्रग्राम दङबा नेक्स्ट प्रग्राम नाय 19 अगस्त आदिनहकै चिनी Tripura हानि महाराजा वीर विक्रम मानिक्य बाहादुर आचायमानि साल आ सालावबो आमहायनो जों Tripura हानि जत Tipra सालुकुरक चिनी महाराजा वीर विक्रम आचायमा महाराजा वीर विक्रमनि बार्थडे न जों जत ब्लक लेभेल विलेज लेभेल डिस्ट्रिक्ट लेभेल इवेन जों नगबो जों महाराजा वीर विक्रम आचायमा सालनो जों पालायनो नांनाय अब चिनी Tipra Mothani जे चिनी प्रेसिडेन्ट अब आनो तिनी हर साखलाय दिनि सामानि बागैनो आं तिनी लाइभ खाय सायमा दङ ओंखाय जों महाराजा वीर विक्रमनो मुइतु खलाय महाराजा आचायमा सालनो जों बेलायखे हहम ददम खलायै जों जेबाबे गुबुनि महान बर'ग्रक बनि बार्थडे रगो जों तंथगलायमा हायनो चिनी महाराजा आचायमा सालनोबो जों आदन जेहेतु अफिशियल छुटिबो घोषणा खालायजाक दङ चिनी एडिसि हाफांबो हयतो आदिनि प्रग्राम रक नारकनाय हिनि आं खावचंगो ते चिनी पलिटिकल जे ब्लक दंबायमानि चिनी पलिटिकल जे डिस्ट्रिक्ट दंमोननि Tipra Mothani जत पलिटिकल डिस्ट्रिक्ट पलिटिकल ब्लक इवेन विलेज लेभेल ते जत नुकुंगबो पालायनायनि बागै जों जतनो Tipra सालनो कयजाव चिनी महाराजा वीर विक्रम आचायमानि 19 तारिख अगस्तनि परे तेकैसे प्रग्राम तेकैसे जों मुइतु खलायजागनाय साल आबो उनका 23 तारिख अगस्त उनकै एडिसि मानमानि साल हिनि जों आगिनिसिमि पालायलाय दङ एडिसि लोकसभा अब बिल पास संगै एडिसि मानमानि 1984 गई आबन बागै 23 तारिख अगस्त जों महायना सारा Tripura चिनी जे पलिटिकल डिस्ट्रिक्ट पलिटिकल ब्लक चिनी Tipra Mothani दंमानि जत थायनो जों चिनी
एडिसि मानमानि साल नबो जत जदि जों डिस्ट्रिक्ट लेभेल होनके डिस्ट्रिक्ट लेभेल ब्लक लेभेल के ब्लक लेभेल जों सेन्ट्रेलि जुदि खालायनो थाखायबो नेक्स्ट सावि रिजाकनाय आइफानो तिनिनि लाइफ बिसिंथिखै जों अमनो मुइतु मानारनाय जे अ मासो तामो तामो प्रोग्राम दं आ प्रोग्राम रक नि बिसिंथि जों अ हानि बुसा जों अ हानि नकफां जों इन्डिजिनियास पिपल आबुनि बागै जों आमरकनो बेबागनो मुइतु नारगै जों खरकसा बायते खरकसा बरम रिलायै सिनि लाइट जे बरम रिजाकनाय बरक दिनै महाराजा संरकनो जों अमहायकेनो मुइतु नारगै आ साल रग जों हहमदा दंखाय जों पालायलायनाय दा आमनो फायदि 9 तारिख अगस्त के वर्ल्ड इंडिजिनियस डे 19 तारिख के सिनी महाराजा बीर विक्रम आचार्यमणि साल महाराजानि बर्थडे पालायनाय 23 अगस्त आदिना हके जों एडिसि मानमानि साल हिनि सिनी तिप्रा मथनि इंगै जत त्रिपुरानि तिप्रासा रांसांनि लुकुरकनो खाकसांमातै हामजाकमु याफारो ओंका आमसुनो सानानि बागै कयमानिबा आसुनो सासिनाय तै जत लुकुरक काहाम ग्रों तंबायदि तै जत बस थिनांनि लामाव बसुकांगो आगुगै फाइनानि थुं सिनि बुबाग्रा न जत लुकुरकनो वाइसा लगिरिवै जों तिप्रासा फियगजाकनानि लामा भारतनि संविधाननि कन्स्टिट्यूशनल सल्यूशन अब जों बुबाग्रानि बिसिंथि माननाय फिया जों जत बेबाग तिप्रासानो जों थानसाखाय सामुख्लायनाय बागै आं जत लुकुरकनो कयो जों राजनीति पलिटिक्स बाय अनेक ओंखा दाबुक जों फायदि जत दफा थानसानि बिसिंथि जों तिप्रासा अहानि बुसा जों जे लामातै हिमनाय आ लामा जे लामातै चिनि दफा फियगजानाय आ लामातैनो जों जत थानसाखाय हिमजायनाय बागै जत लुकुरकनो कयनानि मुचुंगो तै कयो आमसुमुं सितुं जत आनि लाइफ नायतंनाय जत ताकु बुकु अग्रा चाक्रा मारि किचिं जतनो आनि खाकसांमा हामजाकमा तै खुलुमु याफारै दिनैनि लाइफ जे नायतंनाय रगनो हामबाय याफारै आनि कबरनो पाइख्या जतनो खुलुमबायख्या गाहाम गुरुं तंबायदि।